So hey guys, welcome back again. So dini unique mane intro ko hobai nोंथांमोनखौ. So hey guys, गिबियावनो आंनि चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय. So लोगोफोर good morning गासैनिसिमबो good morning. So खानाय सानाय माने खर' सर' मानजोबलांबाय आरोना ओरैबायदि खारदोंमोन ना. So बेखौ आं नोंथांमोनखौ खिथियासै आरोना. So मा होनगोन ओरैबायदि माने मेंबाय. So दा आरो एक्सारसाइज खालामनो गोनां दोङो. So नोंथांमोनखौ फारि फारि खिथिलांगोन. So गासैखौबो खिथिलांजोबनो हानाय नङा मानो होनबा भिडिअ गोबां माने गोलाव जागोन आरोना. So बेनिखायनो माने आं ससेसो माने एक्सारसाइज खालामनायखौ नोंथांमोनखौ देखायगोन आरोना. So माबायदि नाङो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय आरो ओमफ्राय नोंथांमोननिसिमबो माने हेल्पफुल जागोन आरोना. स' बेबायदिफोरखौ एक्सारसाइज खालामबा स' हेल्थआ ताग्रा जायो आरोना. जोंना जेम्स बसनि बायसा जागोन आरोना ओरैबायदि स्ट्रं बिनि देहाया गोबां स्ट्रं आरोना माने जोंबायदि माबा नङा आरोना. स' बेनिखायनो माने आरो बेराम आजारबो जाया आरोना एक्सारसाइज खालामबाय थाबा ओमफ्राय खारबाय थाबा आरोना. स' अनलि फर आर्मिनि थाखाय बा पुलिस कामान्ड'नि थाखायबो माने खारनाङा बा एक्सारसाइज खालामनाङा. गावनि हेल्थ एबा देहानि थाखायबो एक्सारसाइज खालामनाया मोजां आरो मा होनो माने खारनाया मोजां आरोना. स' प्लिज अननानै नोंथांमोना स्किप खालामालासेनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय नामा होनो लोगोफोर. स' बिदिब्ला नायबाय थानोसै लेट्स स्टाडि गो. स' मा होनो र' लेट्स स्टाडि गो नामा जोंना जेनिया क्रासासो बुङो आरोना बेबायदि आंनिया जायाबो जानो हागौ. स' बेबायदि स्टेपाव बिथाङा बुङो जोंनि क्रासआ जेनिया क्रासा. स' नायलांबाय था दे. So guys, दा आङो फारसे आखाइदोनो खालामगोन फारसे आखाइदोनो. स' नायलांबाय थाबानो जाबाय आं फारसे आखाइदोनो दा खालामनोसै आरोना. स्टार्ट 1 2 3 नुदोंना नुवाखैलाय आंखौलाय केमेरा हमनायबो गैया नालाय. स' 1 2 3 स्टार्ट गो. 1 2 3 1 2 3 1 2 3 start now. गारि एसे गारि स' गारि फैदो आंनिथिं. स' मा होनो मा बुंगोन गारि फैदो. गारि फैदोंमोन आरोना थांबाय थिंहाय ओइनो. स' आरो फैगोन नामालाय गारिफोर. स' फैला दा. स' स्टार्ट नाव. स' आं स्किप खालामथ'वाखै आरोना. नुसिगोन नोंथांमोना. अ माय गड. स' मा होनो केमेरा हमनायबो गैया आरोना. स' गोबां मेंबाय. स' नोंथांमोना जोबजासे नायलांगोन होननानै गासैखौबो आंनि बे मर्निं टाइमावनो भिडिअ बानायनायखौ माने नोंथांमोना अनगोन होननानै आं नोंथांमोननिसिम माने मिजिंथिबाय आरोना. स' नायलांबाय थादो. गोबां मेंबाय आरोना खारदोंमोनबो. स' खारनायखौ आं भिडिअ खालामासै आरोना. आं जा जिखिनि माने बियाम खालामदो स' बेखौनो आं नोंथांमोनखौ खिथिनो होननानै दिनैनि भिडिअ माने आङो आखायाव लानाय जाबाय आरोना. स' नायलांबाय थादो. Oh my god, बोलो गैला
बोलो गैला आरोना ओरैबायदि मेंजोब्बाय स' मा बुंनो स' आरो दोङो मोननैसो स' स्किप दा खालामदे लोगोफोर प्लिज अननानै स्किप दा खालाम नायबाय थाबानो जाबाय आरोना र'